खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायग्रोनानै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होसिगोन नोंथांमोना निश्चय थिगखौनो खोनादों जानांगौ मेट्रिकनि फाइनाल एग्जामनि रिजाल्टखौ जोंहा होसिगोन नैबे बैसागुनि सिगाङावनो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ माब्लाथो मोनमारनो हागोन आं बिनि बागैनो बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों जोंहा माखासे आपडेट अफिसियेलि ओंखारना फैदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोखादो होननानै जाहाथे नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नैबे चेनेलनि जोहैनो नोंथांमोना नायनो हायो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनोसै नोंथांमोना नैबे मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नैबे बैसागुनि सिगाङावनो मोनगोनखौ जोंहा सोर बुंदों जोंनि नैबे HSLC जायनि फुल फर्मआ जाहैबाय जोंहा आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सिगाङाव जों बेखौ सेबा एसे होननानै बुंनाय जायोमोन नाथायबा मोननैखौबो दायो मार्च खालामनानै मा मोनसे बोर्ड बानायनाय जाखो आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड खालामनाय जाबाय बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिना मोनखादों जानांगौ दा बेनि नैबे कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन मानगोनां नायन जयति शर्मा बिथाङा माने खौरां बिजोङाव नैबे बाथ्राखौ बुंहरदों आरो माने मेट्रिक फाइनालनि फाइनाल रिजाल्टखौ नैबे एप्रिलनि 15 तारिखनि सिगां आरो बेल' नंबावसो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जोंहा इलेक्शना जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आसामनि इलेक्शना बे भट होनायनि जानायनि सिगाङावनो माने नैबे मेट्रिकनि फाइनालनि रिजाल्टखौ होगोन बादि जोङो दायो बिनिफ्राय मिथिना मोननो हाबाय बिथाङा गावनो माने खौरां बिजोङाव बुंदों आरो जोङो एबाराव रिजाल्टखौ सिगाङाव थांनाय बोसोराव जेरैबायदि जों होनायमोन बिनि सिगाङावनो जोङो रिजाल्टखौ होगोन होननानै माने खौरां बिजोङाव बिथाङा इन्टारभिउआव खोन्थाहरनाय जादों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक फाइनाल लिरदों नोंथांमोना गासिबो रिजाल्टखौ नायनो थाखाय रेडि जादों मानो होनोबा नोंथांमोना गोसोआव दंना गैया थांनाय बोसोराव जायफोर नोंथांमोना मेट्रिक फाइनाल मेट्रिक फाइनालनि एग्जाम होनाय नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ रिजाल्टखौ नोंथांमोना एप्रिलनि 11 तारिखआव मोननो हादोंमोन जोबोद सिगाङावनो मोननो हादोंमोन दा बेनिखायनो बे बाराव माने थांनाय बोसोरनिख्रुइ सिगाङावनो माने रिजाल्टखौ होगोन होननानै जोंहा बुंदों सोर बुंदों जोंहा कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन नयन जयति शर्मा बिथाङानो बुंदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जोबोद थाबैनो नैबे मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हासिगोन आरो बिथाङा बुंनाय बादिबाथ' नोंथांमोना नैबे MLA इलेक्शननि सिगाङावनो मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हागोन बादि नाथायबा अफिसियेलि बिथांमोना डेटखौथ' एनाउन्समेन्ट खालामथ'वाखै दा बेनिखायनो आसाखौ नोंथांमोना लानो हाखागोन आरो बैसागुनि सिगां बैसागुनिथ' बारखानाय नङा थांनाय बोसोरावनो जेनेबा एप्रिलनि 11 तारिखआव नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोनदोंबा देग्लायलाय बहा नोंथांमोना लेट मोनो आरो जाबादि नोंथांमोना खोनाखाबाय कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन बिथाङा मा बुंदों नोंथांमोननिसिम थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव सिगांसिन जोङो रिजाल्टखौ होगोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंहरदों दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे आसामनि MLA इलेक्शननि भट होनाया जोंहा माब्ला जागोन नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखाजोब्बाय जानांगौ दा बेनिखायनो भट होनायनि सिगाङावनो माने एप्रिलनि 9 तारिखनि सिगाङावनो नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोनगोनखौ आसाखौ खालामनो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो दाय मिथिना लादो जोंहा दिनै खै तारिख जाखो मार्चनि जोंहा दिनैनो 18 तारिख जाबायनोसै दा बेनिखायनो सप्तानैनि उनफोरावनो नोंथांमोना रिजाल्ट मोननायनि गोबां दायो आसाया दङ आरो बिनिफ्राय नोंथांमोनाथ' गोबां कलेजाव बायदि माबानि कर्सनि थाखाय नोंथांमोना एडमिशन लानांगौ जायो जोंनि आसामनिया बेबादिनो सिगाङावथ' माने रिजाल्ट होनायानो जुन जुलाइ बे माससिम जोंहा जाहैयोमोन दा जायनि जाहोनाव जोङो माखासे माबानि थाखाय कर्सफोरनि थाखाय जोङो एडमिशन लानो हायो बेबायदि जोङो सिगाङाव माने फेस खालामनांगौ जायोमोन माने जोङो एडमिशनखौ लानो हायामोन नाथायबा एबारनिफ्राय जाहाथे गासिबो फरायसाफ्रा गोसोबादि कर्सनि थाखाय एडमिशन लानो हायो बिनि थाखाय माने नैबे मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ बिथांमोना आगामि होनायनि बाथ्राखौ बुंदों आरो खौरां बिजोङाव होनाय बादिबाथ' जेनेबा मार्चनि जोबथा सानखालि रिजाल्ट होनायनिबो जों बेबायदि खौरांखौ मोननो हानाय जादों नङाबा मार्चनि गिबि सप्तायाव रिजाल्टखौ होगोन बेबायदि खौरां ओंखारना फैदों आरो जुदि मार्चनि लास्ट सप्तायाव होयोबाथ' नै बारा गोबाव सम गैलायानोसै सप्तासेनि उनफ्राव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन बादि जुदि मार्चआवनो होयोबा मार्चआव होआबाबो नोंथांमोना एप्रिलनि गिबि सप्तायाव माने एप्रिलनि 1 तारिखनिफ्राय लानानै एप्रिलनि 7 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोनगोना हाइ चान्सआ दङ एबा नोंथांमोना मोनखागोनखौनो आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों आपडेट खोन्थाहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि मेट्रिकनि फाइनाल माबाखौ लिरदों फाइनाल एग्जाम लिरदों नोंथांमोना गोसोआव दुब मोनदों जानांगौ नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै होदोंबा जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया नोंथांमोना मोजाङैनो पास जानो हागोन दा बिनिफ्राय
आं नोंथांमोननिसिम रिजाल्ट होखालि नोंथांमोना रिजाल्टखौ माबोरै नायनांगौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोबांनो जायफोर मेट्रिक फाइनाल होनाय बिथांमोना रिजाल्टफोरखौबो नायनो रोङा नालाय दा बेनिखायनो आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरगोन नोंथांमोना रिजाल्टखौ माबोरै नायनांगौ बिनि बागै दा बेनिखाय गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाखादों आरो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्साव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोना मेट्रिक फाइनाल एग्जाम लिरनाय नोंथांमोना गिनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना गासिबो पास जानो हागोन गावबा गावनि सायाव फोथायनायखौ नोंथांमोना लाखिबानो जाबाय जुदि नोंथाङा मोजाङै लिरनो हादोंबा नोंथाङा माने पास जागोन बादि मोनदोंबा नोङो पासखौनो जाखागोनखा आरो मोजाङै लिरनो हादोंबा नोंथांमोना टेनसनखौनो लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना पास जानो हाखागोनखा आंहा फोथायनाय दङ दा बेखिनियानोमोन गोजोन्थों